नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय जासिबाय। जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL लोगोसेयैनो जोंहा खुंफुं आफादनि जे बानजायनायावहाय जोंहा 8 आगस्टनिफ्राय 15 आगस्ट 2022 मायथाइसिम जोङो सानब्रैनि मोनसे हाबाफारि लानानै जे इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट 2022 मोनसे हाबाफारि जोङो दिनैहाय खुंनो सिगांगासिनो दङ। दा बे हाबाफारिनिनो सोमोन्दै जोङो एसे रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनो लुबैदों जे जोङो बे इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टखौ जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरि बिनिनो जोंहा गेवलां फोथाराव जोङो खुंनो सिगांदों। आरो बे खुंनो लानाय हाबाफारिखौ मोजाङै सामलायनो थाखाय जे जोङो मोनसे खुंफुं आफाद जों दानानै होदों। बे खुंफुं आफादनि जा आफादगिरि हिसाबै जोंहा बिस्वराम बसुमतारी, लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा उर्जिराम गयारी, जा लिंथुमगिरि हिसाबै जोंहा साबुराम बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंनि 18 सा जे सोद्रोमाखौ लानानै जों मोनसे खुंफुं आफाद जों दानानै होदों। दा बिनि गेजेरजोंनो जोङो बेखौ सानब्रैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंलांनो जों सिगांदों। दा बिनिनो जोंहा गाबोनहाय बेखेवनाय जे हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारि दङ। बे बेखेवनाय हाबाफारिया जागोन जोंहा खुंग्रिं प्राइमारि भार्सेस बेंटल सेरफां प्राइमारि, बे मोननै प्राइमारिनि गेजेराव जागोन। आरो बिनि उनावहाय जोंहा अखानायै 9/8/2022 सान्थिपुर प्राइमारि भार्सेस रुनिकाटा प्राइमारि बिथांमोना गेलेगोन। आरो ओइदिनखालिनो जोंहा बि ग्रुप हिसाबै गेलेगोन आस्राबारि प्राइमारि भार्सेस हाथिजार प्राइमारि बिथांमोना गेलेगोन। आरो जोंहा माबाखालि 10 अक्ट'खालि जा लाइमुथि भार्सेस चिरांदुवार ब्लक UPPL बिथांमोनहा गेलेगोन। आरो जोंहा ओइदिनखालिनो गेलेबावगोन थुक्राझार भार्सेस फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनहा गेलेगोन। आरो जोंहा फैगौ 11 अक्ट'खालि दा थाइखाजुरा भार्सेस देवस्रि प्राइमारि बिथांमोनहा गेलेगोन। आरो जों आसा खालामदों बे गेलेनाया जोंनि ओनसोलाव निस्सय मोनसे मोजां फिथाइ लाबोगोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो। आरो बे गेलेनायनि मुङावनो जोङो देरहानो हानाय जे हान्जानो 30,000 जोङो बान्थाजों लोगोसे ट्रफि जों बेखौ हरफागोन। आरो जोंहा जेननाय हान्जानो जोङो बेहाय 25,000 लोगोसे ट्रफि जोङो बिथांमोननो हरगोन। आरो लोगोसे जायफ्रा बाहाय 12टा टीम गेलेगोन बे गेलेगिरि बिथांमोननोबो जोङो मोनसे टीमाव गेम मानि हिसाबै जोङो 5,000 हरनानै जोङो थांखि लादों। आरो जाय साबसिन गेलेगोन बिथांनो बेस्ट प्लेयार होनायनि जों सिन्था खालामनाय जादों। बेखेवनाय हिसाबै स्पेसियेल आलासिफोर लिंहरनाय जादों ना? जोङो गाबोननि जे बेखेवनो लानाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो चिरां जिल्ला UPPLनि जा आफादगिरि जा निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ जों लिंहरदों। लोगोसे चिरां जिल्ला UPPLनि जा गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जों लिंहरदों। आरो लोगोसेनो जा जिल्लानि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, जोंनि बे ओनसोलनि जा गोबां जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो लिंहरदों। आरो बे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव थानाय जोंहा 10टा प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जों लिंहरदों। आरो लोगोसेनो जोंहा 9टा BCDCनि जा मासिगिरि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन मावथि बिथांमोनखौबो जों लिंहरदों। आरो जोङो गाबोननि जे बेखेवनाय हाबाफारि बेखौ जोङो 2:30 रिंगायाव जों जागायगोन। आरो बे समावनो जोङो जोंनि जे ब्लक कमिटिनि जे फिरफिला उरायहोनाय बेखौबो जों खालामगोन। आरो जा खुंफुं आफादनि जे फिरफिला उरायहोनाय बेखौबो जों खालामगोन। आरो बिनि उनावहाय जोङो हार घर तिरेंगा होननाय मोनसे हाबाफारि ब्लक कमिटिनि गेजेरजों जोङो बेखौ खालामनो सानदों। आरो जों आसा खालामो गाबोननि जे बेखेवनो लानाय हाबाफारि बे हाबाफारिफ्रा जाहाथे मोनफ्रोमबो मोजाङै जाफुंगोन बेखौ मिजिं खालामनो हायो। मोनसे खोथा, मिटिं एबा अबेबा गेलेमुफ्रा जाफुंनो थाखाय नायगिरि बा रायजो राजाफोरनि गोनांथि जायो, बिथांमोनखौ मा खावलायनो सानो? जोङो दिनैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL लोगोसेयैनो जा खुंफुं आफादनि जानानै जोङो साफ्रोमबो जोंनि फुटबल खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा जोंनि बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे बे ओनसोलाव
जोंहा फुटबलनि जे बारहावा जे थासारि बेखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जाहाथे साफ्रोमबो फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे लोब लोब फैनानै जे बाहागो लाफैयो आरो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैखौ मोनसे दिशा गोनां लामाजों जाहाथे लांनो जों हायो बेखिनिखौ जोङो खावलायो। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।